যতনা খুলুমখা তিনি হাইনো হাই কাছে কক কচার মানে মা সাখলাইখা তিনি 11th April 2020 जोंथ' साइमानो तिनि भारतबर्षर तीनटिफ्रा हास्ते बहायनो तिनि COVID-19 कर'ना भाइरास फैगै बेलायखिनो अमाना लायजाक बेलायखिन किरि लायजाक आबनि बागै ताकफोनो तिनि लकडाउन चलै दंख तिनि जों अमाना साइमाखा तिनि सारिगो तिनि प्राइम मिनिस्टार तिनि चिफ मिनिस्टार गोबां स्टेटनि बर कक सालायनाय फायख्लाय बर तिनि लकडाउन नो तेबे एक्सटेंड देखायनो आबुति बर सालायनाय जों खबर मोननाय सारिगो तिनि अजरावो आं अबन सानामुसुगो फाय जों जत्तनो खाबाक्सा ख्लायै याब्रि बाक्सा ख्लायै जों हिंगायनाय दिनै जों दिनै सरकार हयते जों गोबां चुबाय दङ ताबो जरातै 10 तारिख एप्रिल जरातै आंनियाव जे रिपर्ट सफायमाने जों प्राय 35,50,940 टाका जों बाक्खा अबा बेसेबां दिनै फाता दंनाय दं दिनै महाराष्ट्र दंनाय मुम्बाइ दिनै तेलेंगाना हायद्राबाद कर्नाटका दिनै बेंगालुर चेन्नाई गोबां जायगायाव जों दिनै शिलं गुवाहाटी दिल्ली माहिराव जों रां बाक्खा रां रहरखा दिनै जे सुकमानि जों बरावनो फाइना रिपिट खायनाय 35,50,940 रुपिस जों अलरेडि बागरिखा तै बागनाय अब कन्टिनिउ चलै दङ अपनी बागै ताखौ बोखोराव जों जत्तनो कयो जत्तनो अजरावो खाबाक्सा ख्लाय दंलायजानाय मा दंलायनाय जों जत्त जोंनि सरकारनो जोंनि गभर्नमेन्टनो जेराव कपारेट खायदि गभर्नमेन्टनि कक खानाय दंदि जे गभर्नमेन्ट साख्लायमानि आबान जत्तनो मानाय दंदि और बां जत्तनो कयसाव दिनै जों साइमानो दिनै तिप्रा हास्तेगो जों बेलायखोनो गरिब जत्तनो सिगो जे जों नुखा जों तिप्राव जों बेलाय बिरमान माइन दङ दिनै गोबां हाजार बर' दिनै पाराव बेसेबां जे साब्रोम सामुंतां जानाय दिन आने दिन खायसं दिन जानाय गोबां साफारङै दङ बुगै दङ जों बर'नि बाहानि गिसा जों माइरं बागै दङ दिनै सरकारनि हयते जों BPL अन्तर्दय फेमिलि न जों फ्रि रेसन रय दङ तेबो APL न बाहायनो जों फ्रि रय दङ अबनि बागै ताखौ बुखराव जे मानसाक जों जतन चुबाय दङ आं अबनो कयनाय ताकफोरनि दिनै पारारावो जे बर' बियाल नङै दंनाय जे बर' मास्टार दंनाय जे जेन्युइन जे सटिक ठीक दंखांखाय जेराव SDM अफिस थां जवाजु खायदि बिदुरं थां सादि जों जत जोंनि BDU SDM बर' जों साख्लायजाक जे बर' मास्टार दंनाय बर' मारं बागना बागै जों साख्लायजाक जों खबर खानाखा ताबो गुरातै दिनै तिप्रा हास्तेगो दिनै स्टक माइरं जे दिनै दाल ताबो दिनै सरकार हयते दिनै गुदामाव दिनै ताकफोरनो दङ एभेलेबल दङ दिनै माइरंखौनो सर्ट करै आमानि बागै जे बर' बेसेबां नां दंनाय बियाल दंनाय माइमाजों दंनाय ओंखांख्लाय जेरै एलाका रिपर्ट दि जेराव गिदिरनो थाङो रिपर्ट दि दिनै SDM रिपर्ट दि बर' थांनो जों साइरेजाक अबायके बागजारानो बागै तेबो जों साका दिनै अर माइग्रेन्ट लेबार दिनै तिप्रा राज्योआव दुतन साइमानो और गोबां दिनै इट बाटाव सामुंतांनाय साहा बागान सामुंतांनाय विभिन्न जायगा फेक्टरियाव सामुंतांनाय अबाय प्राय 6,000-7,000 दङ माइग्रेन्ट लेबार अब फातानि बरफ तिप्रानि बायरेनि बरफ बर'नि बाहायनो जों दिनै तिप्रा सरकार हयते जों पेकेज रजाक जों बर'नि चारै दङ अब हायखोनो जों ताखौ बुखराव दिनै आं साख्लायनो मुसुगो जों विभिन्न राज्योआव निनि महाराष्ट्रआव निनि रन्दी अन्ध्र प्रदेश निनि तामिलनाडु निनि बर'आव तेलेंगाना आसाम मेघालय हेरेखा जों दिल्ली हेरे जों चिठी सुइजाक जों मुख्यमंत्री चिठी सुइखा आरो दिनै बर' गोबां दङ दिनै माइग्रेन्ट लेबार दङ जागा निनि हायद्राबाद दङ गोबां दिनै बर' सामुंताङै दङ बर'नो भाइनो बिसोर नायकिनि खायनाय बागै जों आरो मुख्यमंत्री जों चिठी सुइजाक आंनि जे कक सालायखा दिनै अन्ध्र प्रदेशनि लेबार मिनिस्टार बर' आं कक सालायखा कयजन आर्मि मिनिस्टार आं कक सालायखा जे गोबां दिनै बर' तिप्रानि बर' आरो तुमा ट्राइबेल तुमा नन ट्राइबेल आजागा सामुंताङै दङ बर' दाबो बिरमानखौ फाय दंखा बर' नबारा रमाया बर' माइरं रेसन माइया ओमफ्राय बर' बेतन माइरं दंबायखा आबांगै जाहाथे बर' नायकिनि खायनाय बागै जों साख्लायजाक आं कयनाय जे बर' फाता दंनाय दिनै बर'
tuma tibraha tuma wansa jotto nang koinai nirok arani administration bai arani BDU SDU tarani police SP rok bai no malai berno saikna rodi sing berno ori saklai hoja jate nirok kuno ara osibengya ja je police ono harassment thaya ja no identify khaidi ang bohai keleno ang onek mantri bai ang kok salai hoka boro dedi tong subana ne bagai teiba ang khanaka chini Bengaluru rogo ini Hyderabad rogo kabang borok suba sumai to hang khanago arani hote borok mainung rok bagjagi to hang kisa khanaka abangui ang dono barbar koyo je jatino ozorago jottone khabak saklai sing sangma tanglai ne keboni kebo dusro lagi ora blame game khelegi obo hai to lap gri je mansa no subadi basa kri tong basa gnang tongo je gnang rok je sugnai rok jottono সরকার সিমিয়া যিনি এনজিও কোনো ব্যক্তিগত সবাই দंलायो आबां खानाखा बलाय हामबाय आबां बागै जों अजराव जत्तन जों ककबाक्सा याकबाक्सा जों सांमा थांनाय बर कोनो पलिटिक्स गै कोनो धर्म गै कोनो जाति गै जत्तन जों अ क्राइसिस समायो दिनै करona भाइरास जत्तन साइमानो अब जत्तन बागै दान्जा जत्तन बां हामिया अबरके बर रक्षा खालामैया अब कोनो अर गोनां गै अबाय गै जत्तन बागै अब समान आबाङै o corona virus no जों रक्षा खायना बागै अजार जों जत्तनो खाबाक साख्लाय सांमा थांनाय आं तेबो अ जराव साख्लायना मोसुगो जे तिनि गोबां मा तिनि बराव फेसबुक रगो ट्विटर रगो नानै WhatsApp रगो कक सिटा से सलायमानि जे बोले ब्लेम खालायमानि आबार स्टपिंदि आ बेलाय हामिया जों जत्तनो साइमानो corona virus no तयै अब एपिडेमिक अमं जा अब के रक्षा खालायमिया और तै जदि खेला खालायखांख्लाय अब तो जदि कक रग जदि हामिया खालायखांखाय जों साइबर क्राइम सदे जों रिपर्ट नाय दंगो गोबां बरक जबरक अजराव कमसे कम अजराव कक सिटा सानाय नेगेटिव एटिट्यूड ट्री कक सानाय आबरनो जों आइडेन्टिफाइ खाय दंगो जों जदि सिमाय कन्टिन्यू खाय दंख्लाय जोंनि पुलिस प्रशासन जों साख्लायजा जों जनो स्ट्रं एक्शन लानाय आबाद बागै आं अजराव कयनाय जाते केबो ओहे नेगेटिव एटिट्यूड ट्री कक सानख्लाय आबेलाय जायांनाय बनेबा आं जत्तनो कय सावो फायदि जत्तनो जों दिनै o din hete जों काटिना बागै o crisis नि बां काटिना बागै जों जत्तनो ककबासा पालबाक्सा के सामु थांलायनाय दिनै आबोना आं मा साख्लायो दिनै तिब्रान बाराव दं जों हना गोबां मा गुवाहाटी रगो दिल्ली रगो कलकाता रगो गोबां मा दिनै बरको चाइ दंखा आब्रानो जों बागे तबनाय बागे हेल्प फैनाय जों चेष्टा खाय दंलायगो तैबो जों दिनै जों लुका जागो प्राय 3000 नि ऊपर ताक जरातै आं सामा मते दिनै सरकार तरफ থেকে 3000 नि ऊपर जों साहाय्य खाय हेल्प हैखे तैबो जों खाय दंगो माननाय तामकेबा जों जेकुनु सिमिनो फाटके सामु खायमैया अफिस बन्द दंगो काम खायनाय गोबां गरै जों जतनो सिउ दिनै लकडाउन नि बागै दिनै अफिसाव कामखौ चलाया अफिसार सारबो गोबां बरफ फैया आबनि बागै जों बन्द समय बन्द दंखा आबं हाजार बरफ न एकसाथे जों एकाउन्ट डाइ लिनानि आबेलाय किसा टाइम नांगो आंनि बागै किसा दर्ज दंदि बेवहायनो उल्टा पाल्टा ककटा सादि ओमफ्राय कक साखांख्लाय गाजै दिनै सामु थानाय बाहायनो खस्थ जानाय दिनै अफिसाराव दिनै सामु थानाय बर बाहायनो बेलायखेन ताबाव जामालां दंगो काम बेसि दंगो ते दिनै आं ओ खनाखा कयटा मिडिया रगो दिनै ससियेल मिडिया प्लास टीवी रगो लोकल टीवी रगो अनेक दिनै टीवी नि चैनल नि बराव कक सितरा कक साइ दंगो अबर आं नुखा मास मास बुबुं काइ सालिया जों नुखा मास कजन टीवी नि नखन साइ दंगो बो हेल्प फैनाय सरकार हेल्प फैनायखौ जों खायनाय बनि मानिराव फालै बन नगराव फालिफानो बो हेल्प फैनाय रहि कक समा खानाखा बेले लाचमा सिंसा ओमहाय दे ककटा सादि दरकार जेकुनो मिस आन्डारस्टेन्डिं हंग्लाय जों बाय डाइरेक्ट फाइमालि फैदि आं बाय बारे फाइमालि फैदि जों दरि मिस आन्डारस्टेन्डिं कक सालायनाय किन्तु कक सामाराव ओमहाय गुदरसि नेगेटिभ एटिट्यूड मेन्टेलिटी कक सागांगे बेलाय जायांनाय बनि बागै आं कयनाय अजराव जत्तनो समान जत्तनो इकुवेल जत्तनो जिनिसजों खाबाक साखाय सांमा थांलायनाय अ करona भाइरास न जों प्रिभेन्ट खालायनो बागै रक्षा खायनो हांखाय जों अजराव कोनो कक हामिया सायागै जों जे नेगेटिभ एटिट्यूड तियागै जत्तनो जों दिनै सरकारा मा चबानाय दिनै प्रशासना मा चबानाय हांख्लायसि नेवबाय जों कपारेसन हांख्लाय जों सामु थांमानाय दिनै त्रिपुरा राज्योआव जों नुखा गोबां एनजिअ रक गोबां बरफ गाहाम रक बाग्लाय दंलायगो दिनै ग्रिराव थांबरक जुबाय दंलायगो अबो जों नुखा किन्तु अनेक बरफ कक अबरनो पइन्ट बरक बाक्स ब्लेम के कक साव आं बेलाय वाना वतिनि कयदिन बरक कक सामना आं बेलाय वाना खा ताव बीजेपी आइपि सरकार कोटी रां माखा ओ रां बरक चाइ पैनाय नेतार एमएलए चाइ पैनाय आइर कक सामरो बेलाय वाना मसंसा
অবাই সিয়াগৈ বুসিয়াই ককটা সাদি তাবক তিনি ইন্ডিয়ান সরকার বেলায় বিরমান কাফাই দङ তাবক তিনি হাজার হাজার তিনি নার্স তিনি ডাক্তার जों बरनो पइनसनि इक्विपमेंट बरनो नांगमानि बरनि निनि माने जों बरनि मायन दङ बनि बागै ताखौ बुखराव जों बेलाय क्राइसिस जरा जत्न ता अजराबो जों केबो केनो जों ब्लेम खालायगै हि लायगै सेजा लायगै जों बरि सामतालायनाय अबराने कयमो कै जत्त तिब्रा बासिरावनो आनि तिब्रा सारावनो बां कयो कै जत्त जों खाबाक साख्लाय खाकलब खायै तंलायनाय तै आं अबनो कयनाय जों सरकारनि कक माने चलायदि तै जों तंमानि चामानि काहांखमा तंनाय दिनै सबसमय जों साफ सुथ्रा खामा दंनाय दिनै बर'राव याग्रब हामखामा सुनाय माहायखौ जुदि दिनै साइस्थ्य ग्राख दंहांखाय हेल्थ हांखो दंहांखो जों आसले जों कर'ना भाइरासनि रग खांमानो जों खानाखा कर'ना भाइरास जेबराव दुर्बल जेबराव बेराम गोनां आबार न बेलायखे रमहि खानावो आबांगै अद्रा जों फाय जों दिनै बिसे जों कक हासलायनाय तमंजा हामलायनाय जों एक्सारसाइज जों बिहामफोरा माखालायनाय माइखेलखेंखे आंखागाव दिनै बडिनो फिट के दंहांलाय कर'ना भाइरास दाइति रमाया ओ आं खानाखा आबांगै अजरा जों जत्न फायदि जों बियाम रख्लायनाय एक्सारसाइज खालायनाय गाहाम चालायनाय हाय खालाय जों तमा खालाय आं खागाव जों कर'ना भाइरासनो जों मगबाय खालायनाय बर' जों फाइट खालायनाय आसि कक साइनो हायनो हाय जत्ननो आनि लुकुरावनो आनि पाइखले हामबाय खुलुमबायखा ঠিক আছে কোন যে orang 35 লাখ যের মানে আবকি ছব যে স্টেট নি গভর্নমেন্ট হরো না যে আরো তপসা কোন ডাইরেক্ট কোন অ্যাকাউন্ট দায়ের হজা করা जों 35 लाख ऊपर आं रेखा दिनै जरातै आबो जत्न जों जाना एकाउन्ट जों दायरो ओके बो सरकारने जों इन्डिविजुअल जों एकाउन्ट दायरो डाइरेक्ट एकाउन्ट बो मानो बो कोनो कैश सिस्टम आबो जों एकाउन्ट दायरो एकाउन्ट बन एकाउन्ट जों दायरो আর যারা স্যার বড় কন্টাক্ট করিকে বড় সবে কন্টাক্ট খাই আর আঙ্গ বড় না না নিমতো সুবিধা মানি মানা जों बड़ हेल्पलाइन देखा हेल्पलाइन बिसिङाव बो जत तो खानाखा दे ताबो जों लेटेस्ट माबेका जों तिनि रां डेलिभारि खालामनानै अबस्थु जों तिनि खवाय तिनि पश्चिम वेस्ट पुरानि एसडीएम अफिस होते सामो रजागो डीएम एसडीएम वेस्ट पुरा और ने जों देरनो डाइरेक्ट कन्टाक्ट खालायदि नों जों हेल्पलाइन देखा और नि लैंडलाइन रिजार्ट दङ ते मोबाइल रिजार्ट दङ और नि खवायनि माने सरि सदनि एसडीएम ने थानिगो अब रिपोर्ट देखाय बेलाय जानाय